Bubagra long le Tipra Motha long le Tipra Motha long le Khancha long le Khancha long le Bubagra ni Khanchana hamza koi phaine rongna khabai khobai lam chogo Bubagra ni Khanchana hamza koi phaine rongna khabai khobai lam chogo Bubagra ni Khanchana hamza koi phaine rongna khabai khobai lam chogo Tipra sa long le Bubagra ke প্রেস মিডিয়া রগ্ন এবং তিনি ও জায়গা চিনি মাইলং এডিসি ভিলেজ পঞ্চম নগরকে যতন চিনিব আর 7 ফ্যামিলি 21 বুতার বুবাগ্রানি থানসা नि मारि थानसानो हामजागै जों तिब्रासारो थानसा खालायनो दंनाय हिने तिनि बरक याकरि कताल सेपाइका बुवाग्रानि जोंसासानि ओ हमसां नरमै बरक लामा हिमनानि हिने बरकनो जों तिनि ओ जागाव तिनि ब्लक प्रेसिडेन्ट बरम गोनां बिरेश देबबर्मा तिनि डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट तिनि कल्याण देबबर्मा तिनि वाइटिएफनि तिनि बिपुल देबबर्मा तिनि जोनाल चेयरमैन ताई जत आदं दङ चिनि युथ सक्तबो जों बरकनो बुवाग्रानि मुंबाइ लामसगै नाहाका जों थानसानो दंनाय जोंनि नाहारमुं अबनो जों तिब्रासा थानसामनि हामनाय सर बो बिसियो अबं खाबले माइलुं एडिसि विलेज पंचम नगर हनके जतनो सिनो 3 नং वार्ड और बीजेपी नि खास खलाय दंगो सीपीएम खलायनायबो दंगो कांग्रेस खलायनायबो दंगो जों आसायखा मात्र तो केबो माने कपालो मार्का सिलजागो आसाया जों बरक तिब्रासानो जों आबो हायरावनो जों बेसी इम्पोर्टेन्ट या बीजेपी फाय सीपीएम फाय जों आबायनो बेसी साया जों तिब्रासा थानसांनानि बुवाग्रा जों थानसांनि गा ओ थानसानो हामजागो बरक फायगा आबो जों बरकनो बुवाग्रानि मुंबाय लामसुबायना हाव हामबाय